लाइव चैट फेस टू फेस मा सोंनो 50k नि इन्ट्रेस्ट जादों आंहा नोंथां 50k होनबाय थादों आरो आंनाव हायद' सोरबा लाइक होआखैबा लाइक होना गालांदै लाइकखौनो होथारा गावस्रा भिडिअ नायबाबो बावो होनलायलाङो माथो सोरबा लाइक हरनोनो बावलायलाङो होनलायो सोरबाथ' फैद' आगैमोन फैद' दसे आंखौल' हारसिं रायलायखायो गेन्द्रा बर' मा ओंख्रि जानाय आब' ओंख्रिया जोंना औवा मेवाइ आलु अमा बेदर ओमफ्राय आरो मैयानि माबा दंबावसोमोन अमा बेदरजोंनो आलु सासेया संना गालांनाय नंगौ मैया अमा बेदर ओमफ्राय माबा मा होनो टमेट'बो दंमोन मानसिफ्रा मालाय 9ता-10तायावसो फ्रि जायो 9ता-10तायावसो मबाइल नायो आंहा दानो फैबाय नालाय लाइभखौबो दे फैद' सोर नायदों थांजोब्बायसो हनै साबाल'सै खोमा गोरबोनि सानद्राय 50k कंग्रेचुलेसन आवगायलांनो हाबाय थाथों बाजै थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेन्द्रा बर' थांथ' नाङा आब' लाइभनिफ्राय आदसा दे जागोन दे लाइभखौबोथ' आं थांनोबो रोंखानायसो नंला खोमादां नै मारै बन्द' खालामो रोंबावासो गेन्द्रा बर'बा गोथावथार माथो आब' औ गोथाव दा औवा मेवाइजों अमा बेदराबा जाब्रेलायखायो मा आजखाल लाइभ फैलाबायखो जागोनदां सोरबा आंखौ ना
50K जानायनि फैदों